बे गामिया दलापारा होनो दा ओरैनो बे गामि बे लामाया जाहैबाय सिडनीनिफ्राय बासुगाव थांनाय रड दा बेयो जोबोद भेलु गोनां लामामोन नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय दैबानानि जाहोनाव बियो बैथिं मोनसे आरो नैबे दा बायगासिनो दङ मैया दैबाना जानायनि खारनाव मैयानिफ्राय बायै बायै दिनै बियो 24 घन्टानि गेजेराव बायजोबनायनि सम्भाबना दंसै दा बेखायनो जोङो दलापारा गामिया ओरैबायदि सिन्थायाव गोलैबाय बियो जुदि बायोब्ला जों बेजों गिदिंनानै थांनायनिबो लामा गैया आरो बे खाथिजों साबवे खालामनानै बारनायनिबो लामा गैया बा नावजों बारनायनिबो जेबो खाबु गैया बेखायनो जोङो सिन्थाया बेनो जे जोङो बे बायफ्लङोब्ला जों बे दलापारा गामिया मा जागोन मोनसे ओरैबायदि साननो गोनां जाहैबाय जोङो श्रीलंकायाव थानाय शास्त्र बायदियानो जाहैबाय जेरै लैथो बारनानै श्रीलंकायाव जेबो बारलांनो हाया थिग बेबायदिनो नैबे लामा बायनाय लोगो लोगो जोंनि दलापारा गामियाव खुनु बाहेरानिफ्राय फैनो हानाय बा जों दलापाराया बाहेरायाव थांनो हानाय खुनु लामा गैया जागोन दा बेखायनो जों बे अबस्थायाव थानानै जों बे बोसोरसेखौ माबोरै सोलिगोन बेखायनो जोङो दलापारा गामि जानानै दुखुथिया गामि हिसाबै जों खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयो बेखायनो जोंनि मानगोनां चिरां डिसि सारा जुदि बेखौ मिथिहैबाय बायोब्ला जोङो खावलायनो लुबैयो जाहाथे सारा गोख्रैनो इमारजेन्सि माबा मोनसे राहा खालामनानै जाहाथे सेंसन हरनानै बेनि राहाखौ लायो बा लोगोसे सिडली ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव दा सिडली डेभेलपमेन्ट ब्लकआ जाहाथे मिथिहैयोब्ला गोख्रै जाहाथे माबा मोनसे राहा लायो बा बेजों लोगोसे दङ जोंहा रनसायथाम पिसिडिसि दा 15-20 दिनसो सिगाङाव जा पिसिडिसिनि गोदान चेयारमेन बायदेव सुजिना बायदेवआ फैनानै नायगिदिंफैदोंमोन नाथाय बिथाङा मा बेबस्था लानो नागिरदों जों बेखौ दाबो जेबो रिपर्टखौ मिथियाखै नाथाय बिथांनि रिपर्ट फैगौआनो नाथाय बियो बायफ्लंनानै थांनायाव दंसै दा जोङो बायनाय लोगो लोगोनो जों बिराद जारला जिंगायाव गोलैगोन सानफ्रामबो बे लामाजों थांलाय फैलाय खालामनानै सोरबा हाजिरा मुजिरा मावहैग्रा बा मैगं मैला फानहैग्रा मानसिफोर दङ बा बिजनेस खालामनानै जाग्रा बिसोरो जुदि न'निफ्रायनो ओंखारनो हायाबा माबोरै सोलिगोन आरो लकडाउननि गेजेराव बहुद ओरैनो जिंगायाव दङ जारला सिन्थायाव दङ दा थाखा गैया फैसा गैया मानसिफ्रा ओरैनो उदै सुफ्लेनानै दङ दा बेखायनो जाहाथे जोंनि सरकारि मावख'गिरि सारमोनहा जाहाथे नैबे दुखुनि अबस्थाखौ नुनानै जाहाथे गोख्रैयै माबा मोनसे राहा होयो बेखौनो जों दलापारा गामिनि जानानै सार आरो बायदंमोननि खाथियाव जोङो खावलायो दा थांनाय बोसोरावबो गिलु बालु मोनसे बाना जानायनि गेजेरजों बै सिगाङाव जिथु बायफ्लंदों दा बेखौ थांनाय बोसोरनि बिटिसि सरकार थानाय समाव जोंनि गामिनि सेंग्रा बेखार सेंग्राफ्रा गोबां सेंसननि थाखाय थाबायदोंमोन नाथाय थाबाय बिथांमोनहा सिन्देल जामलायनाय थाबायब्लाबो पकेटनि सिफिनि फैसा जामलायबाबो नाथाय बे खामानिखौ मावनानै होनो हायाखै बा सरकारि भाबै सरकारि मावख'गिरि बिथांमोनहा खोमा होआखै दा बायनो सेंग्राफोरा फैलार जानानै जों बे अबस्थायाव थानांदों दा जायनि थाखाय मटर गारि गंसे 4 साखा बारनो हाया साइकेल आरो मटर साइकेलनि अनगायै जों जेबो राहाखौनो बेजों जोङो थांलाय फैलाय खालामनो हाया दा सरकारा जिखियानो जानायमोन गोदान गोजामजों खोथा गैया जाय सरकारि मावख'गिरिफोर दङ जों बिसोरनि खाथियावनो खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों जोङो आर'ज गाबो जाहाथे जोंनि दुखु दाहाखौ अननानै इमारजेन्सि माबा मोनसे राहा लानानै जोंखौ थांलाय फैलायनि राहाखौ खालामनानै होनो हायो बेखौनो जोङो खावलायो।